नैबे दिनैनि भिडिअ आं बेखौनो फोरमायनो सानदोंमोन जोङो मबाइलखौ इउज खालामनांगौ मोजां खामानिनि थाखाय आरो जों एन्टारटेनमेन्टनि थाखाय नायनांगौ दसे समाय बेनिफ्राय जोङो जि मावनो दोङो बेखौ खर'आव लाबोनांगौ मबाइला दिनैसिम मानो जोंनि आखाइनि एसेबां गाज्रि आखाइनि मैला जानानै थाखो एबा आखायावनो सिथाबना थाग्रा एबा पकेटफोराव जोंनि मानसिजों थाफाग्रा जानानै थाखो जेनेबा मानसिनियाव मबाइला गैयाबानो बिहा जेबोआनो गैया होनना बिदि ओरैबायदि अबस्था माने जानानै थाखो दिनैसिम नाथाय बे गाज्रि खोथा नङा बिहा मोजांबो दङ आरो गाज्रिबो दङ नैबे भिडिअखौ नायलां आं नोंथांमोनखौ बुंलांगोन गासै स्टुडेन्टसफोरखौनो थांखिनानै आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स्टुडेन्टसफोरा गोबां उन्दै उन्दै क्लास 9 बेनिफ्राय क्लास 11 12फोराथ' लाखायो नाथाय क्लास 6 7 8 फोराबो गार्जेन्सफोरनि मबाइलफोरखौ इउज खालामो बिथांमोनाबो मबाइलखौ आखाइनिफ्राय गारनो हाया जानो थाखाय बेबायदि कन्डिसनाव बिराद गाज्रि अबस्था जाहैयो नोंथांमोना हमनानै ला क्लास 9 10 12 13 जिखिजाया डिग्रि फरायबाय थानायानो जानो हागौ डिग्रि फरायबाय थानायानो जियानो जा नोंथांमोना मबाइलखौ नायनायनि उनाव गारनो हाया ओरैबायदि अबस्था जायो माने नोंथांनि एग्जामा सफैथारबाय नोंथाङा एग्जामनि थाखाय दा प्रिपेरेसन खालामबाय थादों फरायबाय थादों एग्जामनि थाखाय फरायबाय थादों दा मबाइलखौनो गारना ला मबाइलखौ भिडिअ नायनानै लाबाय मबाइलखौनो गारना ला दा ओरैबायदि दा नायफ्लांबायनो थादों दा फेसबुक नायदो इउटुब नायदो एकदम मोनसे नायनायनि उनाव गाहायथिं भिडिअ फैबाव नों बेखौनो थुनानै नायो आरो बिनि उनाव गाहायथिं फैबाय बेखौनो नायलांबाय थायो ओरैबायदि जायो 2 घन्टा 3 घन्टा 1 घन्टा नायगोन होनना सानगोन 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा गाहाम जालाङो मबाइलखौनो गारनो हाया जों बेबायदियाव जों गावनि मावनो गोनां खामानिखौबो खोमाना लानो गोनां जायो लोगोसे टाइमाबो ओरैनो थाङो जोंहा फरायनायाबो जाहैखाया जोङो एग्जामाव फेल जानो गोनां जायो बेनि थाखायनो गोबां मानसिफ्रा एग्जामाव फेल जायो एग्जामाव लिरनो हाया टाइमखौ दिहुननो हाया बिथांमोना टाइमा दोङो नाथाय बिथांमोना टाइमखौ मिलायनो रोङाखै मेकआप खालामनो रोङाखै टाइमा गोबां दोङो नाथाय बिथांमोना भिडिअ नायै इउटुब नायैनो टाइमखौ ओरैनो हगारबाय थायो बेबायदि अबस्थायाव नोंथाङा एग्जाम्सफोराव फेल जाहैनो हागौ नोंथाङा खामानि मावोब्लाबो नोंथाङा खामानियाव 100% होनो हानाय नङा नोंथाङा सोरखौबा टिउसन लायोबाबो नोंथाङा जिखि जाया खामानि मावानो माथों नोङो मबाइलखौनो गारनो हायाबा नोङो बिराद गाज्रि अबस्था जाहैगोन साक्सेस जाहैनाय नङा माने बेनिफ्राय बारग'नायनि गुबै राहायानो जाबाय नोंथांमोना मबाइल इउज खालामबाय थानायावनो नोंथाङा गोसोआव खर'आव सानबाय थादि आंहा फरायनो गोनां दङ दा आं मबाइलखौबो नायनायखौ दोनथ'थारनांगोन होननानै नों गोसोआव सानबाय था जुदि नोंथाङा गोसोआव फैनायावबो नोङो बेखौ जाखांहोबाय थानो नागिरा अब्ला नोंथाङा गैया फरायना जाखानाय नङा बेनिखायनो नोंथाङा जेसे हायो गोसोआव लाबोबाय थाबानो जाबाय आंहा दायो फरायनो दोनथारो आं मबाइलखौ दोनथ'थारनांगोन आं मबाइल नायनायखौ थाबनो फोजोबनांगोन होननानै नों सानथारनांगोन आरो नों उइल पावार लाबोनांगोन माने नों आं मावगोननो होननानै नों सानखानांगोन अब्लानियासो जागोन जुदि नोंथाङा बेफोरबायदि गोसोआव साननानैबो नोंथाङा जाखांहोथारा माने फिजिकेलाव जाहोआ माने आं मबाइलखौ दोनगोन होनना सानबाय थादोंना दायो नायथ'ला होनना सानदोंना मबाइलखौ नों दोननो जुजिथारनो मावथारबासो नों जाहैनो हागोन एबा नों मावथारबासो एसेब्लाबो मावबासो बे 100% जागोन नों बाहाय मावबासो बे गासैबो जाजोबगोन नों बेनिखायनो नों सानथार आरो साननायनि उनाव नों मबाइलखौ दोननो नाजाथार आरो नों दोनबासो नों बिसोरखौ बेखेवना नायबासो नों फरायनाय टाइमाव अब्लानो नों सानगोन आं दायो फरायगोना आं फरायनोसैनो होननानै बिदि सानगोन नों जुदि मबाइलखौनो नायबाय थानानै आं फरायगोनल' होननानै सानबाय थादों नों मबाइलखौ दोननो जुजिथाराखै जाखानाय नङा सानफ्रोमबो बेबायदिनो जागोन जुदि नों जिउआव बेबायदि खालामना लायोबा नोंथांनि खर'आव बि सोमजिनानै थाखासिगोनदि आं मबाइल नायो आं फरायो होनना सानो आं फरायनो दोङो आं जेबो पात्ता लाया दरकार गैया होनना सानना लागोन नोंनि खर'आ बेबायदि सानगोन दायो आं बेखौ जायो माने ओरैबायदि जायोदि भिडिअ जों बिराद गोजोननाय मोनो इन्टारटेनमेन्ट मोनोना बेनि थाखायनो जों मबाइलखौ गारनो हाया बेनिखायनो जोंनि खर'आबो गारहोनो नागिरथारा बेनिखायनो एथ' खर'खौ जेसे हायो एसेनो प्रेसार होनो नांगौ माने आं मावगोनबा मावगोन आं फरायगोनबा फरायगोन होननानै भिडिअ नायगोन आं दसे नायनायनि उनाव आं फरायगोन आं फरायथारगोन होननानै नों मावथारनांगौ नोंनि खर'आबो नोंखौ जेबो खालामनानै नोंनि ब्रेनाबो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे बेबायदि सानै हयै मबाइलफोरखौ इउज खालामनो थाब्लानो जाबाय गोबां 18+ भिडिअ नायनायफोराबो बेफोरखौबो जोङो साननानै लायोबासो खर'आव जों आरो खर'खौनो जोङो थिगसे प्रेसार होब्लासो जों बेफोर जाहैयो ओरैनो सानबायल' थाबा जाया दे लोगोफोर आङो बुंनो सानदोंदि माने जों खर'आवल' सानबा जाया जोङो मावथारनांगोन खर'आव सान बिनिफ्राय मावखा अब्लानियासो नोङो गाज्रि खामानिखौ गारनो हागोन बेखौनो आं बुंनो सानदों नैबे दिनैनि भिडिअ आं बेखौनो फोरमायनो सानदोंमोन जोङो मबाइलखौ इउज खालामनांगौ मोजां खामानिनि थाखाय आरो जों एन्टारटेनमेन्टनि थाखाय नायनांगौ दसे समाय बेनिफ्राय जोङो जि मावनो दोङो बेखौ खर'आव लाबोनांगौ बेनिफ्राय जोङो आं मावनोसै बे खामानिखौ होननानै नोङो ब्रेनखौ प्रेसार खोलैनांगौ खर'खौनो एकदम माथा गरम जाहोनांगौ माने आंहा फरायगोन होननानै बेफोरबायदि खालामनांगौ अब्लानियासो नोंथाङा फरायनो हागोन आरो नोंथाङा खामानिखौ मावहैनो हागोन